हेल' लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। दिनैनि मोनसे गोदान भिडिअ जों दिनै बे मोनसे हादरनि बादै मिथिनो लागोन जाय हादरनि पपुलेसना खम, थेवबो बे हादोरा बहुत पावारफुल आरो बे हादोरना बहुत सुथुरफोर दं, नाथाय थेवबो रावबो जेबो खालामनो हाया। आरो बे हादोरा जोंनि भारत हादरखौ जेब्लायबो मदद होयो आरो बे हादोरावनो जिजासआ जोनोम जादोंमोन। बे हादरनि मुङानो जादों इजराइल। आं दानिया जागायदिनि। बे हादोरनि अफिसियेल नामा जादों स्टेट अफ इजराइल। इजराइलनि गासै सुबुं सानखोआनो जादों 92.2 लाख आरो बे हादोरनि 94% टाउन एरियायाव थायो आरो 6% गामि एरियायाव थायो। बे हादोरनि बाउन्डारिया लेबानन, सिरिया, जर्डान, गाजा स्ट्रिप आरो इजिप्ट बेफोरबायदि हादोरजों इजराइला बाउन्डारि शेयार खालामो। इजराइलनि राजधानियानो जादों जेरुसालेम, जाय जिजासनि जोनोम जायगा। सबसे दामि बुस्थुफोरनि हादोरनि मुं होनोब्ला इजराइल। बे हादोराव बांसिन प्रपार्टियानो गोगोम दाम। इजराइल हादोरा सिगां समावहाय गोबां दुखु सहायबोनांदों। वर्ल्ड वार II समाव जार्मानिनि सासनकारि हिटलारा 20 लाख इहुदिफोरखौ बुथारदोंमोन, जाय इजराइलनि थागिबिफोरमोन। नोंसोरो बेखौ सानबानो मिन्थिगोन कि बिसोरो बेसेबां दुखु सहायबोनांदों। नाथाय दानि इजराइलखौ नायनानै रावबो फोथायनाय नङा कि बिसोरो बिदि गाज्रि सम सहायबोनांदोंमोन। आरो बे हादोरा एफा गाज्रि समजों फैनांदोंबाबो बिसोरो रावनिबो सिगाङाव दुखुखौ खिन्थायाखै, मानोना बे बुहुमनि मोनसेल' हादोर जाय सोंनायखौ खुगाजों होआलासिनो खामानि मावनानैसो दिन्थियो। बेनो जादों इजराइल हादोरनि पावार। मेरला हादोरा इजराइल हादोरखौ बायदि होनोमोन, नाथाय दा बिसोरो बे हादोरनि कम्पिटिसनावनो फैया। बिसोर दा जेबो खालामनो हाया। दिनैनि दिनाव इजराइल हादोरा ओरैबायदि जौगाबायखि आमेरिका हादोराबो बे हादोरनाव मदद बियो। इजराइल हादोरा सबसे बांसिन डिफेन्स बाजेटाव गोसो होसिनो। इजराइल हादोरा खमैबो 84,000 कौटि डिफेन्स सेक्टराव बाहायदों आरो बेजों लोगोसे इजराइलनि आर्मिया बुहुमनि 4थि सबसे देरसिन आर्मि आरो बिसोरनि आर्मिफोरखौ गोगोम गोरों होनना मिथिनाय जायो आरो बिसोरनि सिकिउरिटि सिस्टेमाबो जोबोद स्ट्रं होनना मिथिनाय जायो। आरो बे हादोरनि हिन्जावफोरा हौवाफोरजों ज' आर्मियाव मावो। सन 2000 निफ्राय रुल्सखौ सोलायनानै हौवा आरो हिन्जावफोरखौ मोनसे इउनिटआवनो ज' मावहोनाय जादों। बिसोरनि आर्मियाव खावसेयानो हिन्जावफोरनि अफिसार, हिन्जावफोरखौ हौवाफोरजों समान ट्रेनिं होनाय जायो। इजराइल हादोरनि पावारखौ बेखौनो सानबानो मिन्थिगोन कि 1967 मायथाइनि जुन दानाव जेब्ला जर्डान, सिरिया, इराकनि खावसे मुस्लिमफोरा ज' जानानै इजराइलखौ एटेक खालामदोंमोन, नाथाय इजराइला बेखौ 6 साननि गेजेरावनो बिसोरखौ फेजेननो हादोंमोन। बे जेननायखौ आरब हादोरा दिनैसिम बावनो हायाखै। हिस्ट्रियाव बे वारखौ 6 डे वार होननानै मिथिनाय जायो। जानाया ओरैबायदि जादोंमोन कि मेरला मुस्लिम हादोरा ज' जानानै इजराइलखौ एटेक खालामनायनि प्लेनिं खालामदोंमोन, नाथाय बे खोथाखौ इजराइला मिथिग्रोदों, जेरावहाय बेखायनो इजराइला एटेक खालामग्रोदों। बे समाव जर्डान हादोराव इराकआ सिगां एयारबेस खालामदोंमोन, जेराव 290 फाइटार प्लेन दंमोन। इजराइल हादोरा सबसे सिगां बे फाइटार प्लेनफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। बेनि उनाव हानि दावहायावबो गासिबो हादरफोरखौ फेजेननो हादों। बे समनिफ्रायनो रावबो हादोरा इजराइल हादरखौ मेगनजों मेगन नायनो हायाखै। इजराइलनि डिफेन्स फर्सखौ IDF होननानै मिथिनाय जायो। बे फर्सखौ बांसिन मानसि बासायनायनि थाखाय मिथिनाय जायो, जेरै बारहुंखा, बांग्रिं, टेररिस्ट एटेक खालामनायाव बांसिननिफ्राय बांसिन मानसि बासायनाय जायो। बे फर्सआ सर्ट नटिसआव बहुद हादरनि थाखाय खामानि मावखांबाय, जेरै मेक्सिक', केनिया, इन्डिया, चाइना आरो आमेरिका बेफोरबायदि हादरनि थाखाय। इजराइला बुहुमनि बै 9 हादरनि लिस्टआव दं जायहा गावनि निजा सेटेलाइट सिस्टेम दङ, जेराव बेनि मददजों ड्रन सालायनाय जायो। डिफेन्सजों लोगोसे बे हादोरा टेक्न'लजियावबो गोबां जौगानाय। इजराइल हादोरनि न'आव 95% सलार एनार्जि लागायनाय जादों। गासिबो सलार एनार्जिनि मददजोंनो गावबागाव न'आव सालायो। इजराइलाव 3500निबो बारा IT कम्पानि दं, जाय वर्ल्डआव सिलिकन भेलिनि उनावहाय सेकेन्ड पजिशनाव दङ। बुहुमनि सिगांसिन एन्टिभाइरास सफ्टवेयारखौबो इजराइल हादोरावनो बानायदों। इजराइल हादोराव बांसिनानो बालाबाबो मडार्न इरिगेसन टेकनिक बाहायनानै इजराइल हादोरा आबाद मावनाय जायो आरो बे आबाद मावनानै आबाद मोननायखौ इउरप हादोराव एक्सपर्ट खालामहरनाय जायो। आरो बे इजराइल हादोराव जानाय लोंनायफोरखौबो मोजां मोनो। इजराइलनि मानसिफोरा सुशि नामनि जाग्राखौ जोबोद मोजां मोनो, नाथाय बे जाग्राया जापानिसनि डिशसो। इजराइलनि टेल एभिभ नामनि जायगायाव 100थानिबो बारा सुशि रेस्टुरेन्ट दङ आरो बे हादोराव 1 मिलियन पाउन्डनिबो बारा हामास जानाय जायो। आरो बेनि अनगायैबो इजराइलनि मानसिया चकलेट जानो जोबोर मोजां मोनो। सबसे बांसिन चकलेट जानायनि बेलायाव बे हादोरा वर्ल्डआव 3rd पजिशनाव दं।
बे हादोरनि मोसौआबो जोबोद मोजां जायो। साउथ करियाखौ गारनानै बे हादोरनि मोसौखौ सबसे बांसिन गाइखेर होनायनि थाखाय मिथिनाय जायो। बेखायनो बे हादोराव गाइखेरनि बुस्थुआ जोबनो थाङा। बे हादोरनि मानसिफोरा जोबोद फिटबो जायो आरो बुहुमाव सबसे सिगां बे हादोरनि गभर्नमेन्टआ आन्डारवेयार मडेलखौ बेन खालामदों। मानोना अनेक हिन्जावफोरा जिर' फिगार खालामनो थाखाय जानाय लोंनायफोरखौ जायालासिनो थायोमोन आरो जायनि थाखाय बेमार जायोमोन। बेनि थाखायनो बे हादोराव बेखौ बेन खालामनाय जादों। इजराइलनि मानसिफोरनाव लेखा फरायनायनिबो जोबोर शक दं, जायनि थाखायनो बे हादोराव खाथियावनो गोगोम लाइब्रेरि दङ आरो बे हादोराव 9 बोसोरसिम सासे गथ'नि इडुकेसना फुरा फ्रि। बे हादोरनि 10 इउनिभार्सिटियाव मेडिकेल साइन्सनि सायाव जोबोर गोसो होसिननाय जादों। इजराइल हादोरखौ मिउजियामनि हादोर होनोब्लाबो भुल जानाय नङा, मानोना बे हादोराव जोबोद मिउजियाम दं। इजराइल हादोराव मुंदांखा जायगा दङ, बेनिनो जेरुसालेमाव थानाय माउन्ट अलिभ, बुहुमनि सबसे पुरानासिन कब्रिस्तान बाहायबाय थाजानाय, जाय 3000 बोसोर बारबाय आरो इजराइलनि कारेन्सिखौ इजराइल सिकेल होनना मिथिनाय जायो। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे मोनसे भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों। थेंक इउ।